Hah? Maklum biasa loh teh. Ayo liura. Ayo. Kayak lemar gaवनो जाम्बा जलासो खोमा नाथाय बे नङा उन्दैनावबो जुदि गियान दंबा बुंनो हानाय गियानखौ दंबा उन्दैयाबो बुंनो हायो गिदिराल' बुंनो हानाय नङा जुदि उन्दैयाबो जुदि बुजायनो हानाय बा मिथिनाय गुनफोरखौ मोजां गुन मिथिनानै दङबा बेखौ फोरमायनायाव उन्दैनाबो माने जेबो गोरोन्थि गैया बेखायनो उन्दैयाबो फोरमायनो हायो गिदिराबो फोरमायनो हायो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय दिनैनि भिडिअआ महा धामाका आरो गरम जानो थांगासिनो नोंथांमोना भिडिअ जोबजासिम नायदो माने नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आं दिनै मानि सायाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट बा जोबजासिम नायदो जोबजासिम नायबासो बुजिगोन आरो लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दै लोगोफोर माने आंबो गोदानसो नालाय दा होमबा जों भिडिअखौ जागायलांसै बिदिबा गिबियावनो भिडिअ क्लिपखौ ससे नायग्रोनानै लादो होमबालाय थौदो थांसै इउटुब चेनेल खुलियाखैना नोङो अयनाय खुलियाखै दे होमबा थां हा मा खालामफैयासो लोते Ayo liura. ayo direct diri sebdom direct kita kabai नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाखाबाय जानो हागौ मा जादों माने काहानिया माने सासे सेंग्राया सासे सिख्लानो माने अबावबा बेरायनो थांदोंमोन खोमा बा हमना ला बिदिनो अबावबा पिकनिक स्पटफ्राव थांदोंमोन बेयाव माने सासे सेंग्राया माखासे सिख्लाफोरनो बिरि सोबहोदों बायदिसिना एकदमबारे जुमाय लोंनाय माबायदि जानांगौ जाखो बिदिजों दिनै जोंनि बर' समाजावनो बेफोरबायदि माने गाज्रिया बांसिन जोंनि बर' समाजाव जाबोगासिनो दङ दा माने बेफोरबायदिनिफ्राय जों गोजान जानो हानांगौ दिनै सिख्ला मानसिखौ बिदि बिरि सिगारेट सोबनाय नुयोबाथ' बिराद मोनसे इलिगेल मोनसे बिराद गाज्रि हुदा होननानै बुंनांगोन जों आरो खुगाफोरखौबो नाय बिसोरनिखौ माबायदि राव बुंदों माने बिथांमोनखौ सिख्ला होननानै बुंबा माने जोंहा गाज्रिसो जागोन दा बिसोरखौ माने हौवा माथासो होननांसिगोन हौवा ससे हिनजाव ससे बेबायदि जागासिनो आरो दा नोंथांमोना कमेन्ट हरदो बिथांमोन बायदिखौ जों मा खालामनांगौ जोंनि बर' समाजाव बिसोरो जोंनि बर' समाजनि थाखाय माने जोबोद माने मा होनो जोलैनि हांगार होननानै बुंनांसिगोन दा आं नायदों भिडिअखौ नायनानै माने नुबाय आं माने सेंग्राफोरजों थांनानै माने ओरैबायदि बिरि सिगारेट सोबदों जुमाय लोंदों ओमफ्राय मा होनो एकदम गाज्रि बासा बाहायदों आरो बेफोरबायदि मानसियाथ' साननानै नायदों होमबा मा जाथावथाव खमसे खम बिसोरनि आखलाथ' बिमा बिफाया माने बिसोरखौ मोजां जाजानो लुगैयो नाथाय बिसोर मा होनो बाहेरायाव थांनानै माने बिमा बिफानि आन्दोआव माने एकदम माने गाज्रि खामानि मावखुमायो आरो बिरि सिगारेटखौथ' बादानो दोनबावदो रावानो जिबायदि ओंखारदों बिरि सिगारेटनि अनगायै बिसोर बिराद माने आंनि आन्दाजावथ' बिसोर बिराद गाज्रि खामानि मावबावो जानांगौ आरो दा जों बिसोरबायदिखौ माने मा होनो मा बुंनानै बुजायबावगोन बिथांमोनखौ बुजायबाबो माने जों बुजायनो हानाय नंला खोमा दा बिथांमोना बे भिडिअखौ नुदोंबा निस्सय एसेबाबो साननानै नायनांगोन आरो बुजिनांगोन जे जोङो दिनै मा जानो थांगासिनो आरो मा जानांगोन दिनै गेरेमसा बर' हारि दानो होनबा जों माबायदि जानांगोन गावनो माने साननानै नायनांसिगोन दिनै मुगाया सोलायबोगासिनो ओरैनो जानला मानलाजों जानाय नंला बे मुगाया माने बादायलायनायनि मुगासो जानानै फैबाय नालाय बेखायनो जों माने बादायलायनाय बायदि कम्पिटिसनजों थांबाय थानांगोन बेफोरबायदि जौ लोंनाय सिगारेट सोबनाय सिख्ला मानसिया बेफोरबायदि गाज्रि आखल देखायोबा खोब माने दुखुनांथावना जायो बर' हारिनि थाखाय बर' हारिया माने गोदोनिफ्रायनो गोबां गोदोसोनाय दासो माने जाखांबोगासिनो जोंनि बर' हारिया बेबायदि समाव आरो नोंसोरो बेबायदि गाज्रि मुवा फेग्रा मुवा लानानै सासे सिख्ला मानसिया बेफोरबायदि थायोबा जोंनि समाजाव माने जोबोद लाजिनांथावना जानानै फैगोन आरो जोङो माने दावगानायाव माने जोंहा मा होनो एसे गोब्राब जागोन आरो बेफोरबायदि थाबाय थायोबा बेखायनो जोङो गासैबो माने जों बर' लाइमोनफ्रानो गावखौनो जे सासे बिबानगिरि हिसाबै साननानै लानांगौ आरो आंनिबा ओंखायनो जों बेबायदि लोंला जाला जाहाथे सेंग्राफोराबो सिख्लाफोरखौ लांनानै बेबायदि जाहोआ बेबायदि सोबहोआ सासे सेंग्रा मानसि थानानै बे सिख्ला मानसिया बोरै बेफोरबायदि सोबनो मोनखो बोरै बेफोरबायदि गाज्रि भाषा बुंनो मोनखो
जों बेखौ नोजोर बोनांसिगोन आरो दिनै गोबां माने बर' फरायसा आफादफ्रानो बुंगासिनो जे बिरि सिगारेट सोबनाङा मुगाया एकदम कम्पिउटार मुगा जाबोबाय देनां माने ओरैबायदि सम जागोन बेखौ माने फोरमायबोखागासिनो बिथांमोना बुजियाखैबा माने मा होनो लासैनो बुजिलांगोन आं बेखौ सानदों जाहाथे बे भिडिअनि गेजेरजोंबाबो नुदोंब्ला एसे जाहाथे बुजिनो हायो दिनै माने मुगाया गोबां सोलायबोगासिनो दं जाम्बा जाम्बिया खि गैला होननायसो जाबोबाय मुगाया दा बेखायनो माने जों बयबो बर' लाइमोनफ्रा गोसो होनांगौ जे जों हारिनि थाखाय माबा मोनसे मावलांनो हागोन नामा बाहायनो गासैबो माने मोजां लामासो थांनांगौ आरो बैबायदि बाथ्रानिफ्राय जों गोजानाव थानो हानांगोन आरो मोनसे मा होनो बर' समाज दानायाव बयबो हेफाजाब होनांगोन आं बेखौनो बुंबाय दिनै माने आंखौ ओरैबायदि बुंगोन बेलाय मा थिफुलाला दाबायदियाव जोंनि बर' समाजाव बिदिबो दं माने सासे उन्दै मानसिया माने बुंबा गुबुना माने ओरैबायदि सानो जे बे थिख्लाख्लायालाय मा रोंगौ गावनो जाम्बा जलासो खोमा नाथाय बे नङा उन्दैनावबो जुदि गियान दंबा बुंनो हानाय गियानखौ दंबा उन्दैयाबो बुंनो हायो गिदिराल' बुंनो हानाय नङा जुदि उन्दैयाबो जुदि बुजायनो हानाय बा मिथिनाय गुनफोरखौ मोजां गुन मिथिनानै दङबा बेखौ फोरमायनायाव उन्दैनाबो माने जेबो गोरोन्थि गैया बेखायनो उन्दैयाबो फोरमायनो हायो गिदिराबो फोरमायनो हायो मोजां बाथ्राखौ एसेनोसै रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक बेबायदि गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जै जाथों जै बर' हारि जेब्लायबो बर' हारिनि थाखाय जै